मावबादा लाबाय थानाय दं बेखौ मा थांखि आरो बिथांखिजों लानाय जादों थ' दिनै बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा 10 साननि हारिमु मावबादा लादों। दा बे मावबादानि दिनै 6थि सान। दा दिनै बेयाव गोबां लाइमोनफ्रा दिनै बैसागु मोसानाय, खाम दामनाय, सिफुं दामनाय, सेरजा दामनाय सोलोंफैदों। 200नि बारा हिन्जावसाफ्रा सोलोंदों। 50सो खाम दामनाय सोलोंदों। सिफुं दामनाय जों खोब गोजोननाय मोन्दों। दिनैनि बे मावबादानि गेजेरजों जों गोबां लाइमोनफोरखौ जोंनि बर'नि दामजुफोरखौ जों फोरोंनो हानाय जोंहा मोनसे सुबिदाखौ मोन्दों। आरो दिनै जों लाइमोनफोरखौ बेखौनो जों भबिष्यत जों दिन्थिलांनो आखायाव लादों जे इयुनाव जोंनि लाइमोनफ्रा जोंनि दामनाय देनाय माबाफ्राव खम जाबायमोन। दा दिनैनि मावबादानि गेजेरजों इयुनाव जोङो गोबां खाम दामग्रा, सिफुं दामग्रा, सेरजा दामग्रा लाइमोनफोरखौ जोङो सोरजिनो हाबाय होननानै जोङो बुंनो हायो। आरो इयुनाव आसा खालामो आरो गोबां जोङो लाइमोनफोर दंबावोबा फैनानै मोसाफैथों आरो माने दामनो सोलोंफैदों आरो खोब गोजोननाय मोन्दों। इयुनाव बिदिनो सुबुं सम्पद सोरजिलांबाय थागोन। आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि जि बिथोन बायदियै बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाबो नैबे जायगायाव थावनियावनो लादों। दा दिनै 6थि सान आरो जोङो सानब्रै सोलोंबावगोन, फोरोंबावगोन। खोब मोजां मोन्दों आरो खोब लाइमोनफ्रा आग्रह सोलोंनो, मोसानो, दामनाय देनायाव आग्रह। खिन्थु सिगांनि समफ्राव बेबायदि खाबु होयियावसो थालांदों खोमा होननानै जों अनुभब खालामो। भबिष्यत जोंनि लाइमोनफोरनि रोंनो गोसो जानाय सोलोंनायखौ नुनानै जोंबो खोब गोजोननाय मोन्दों। बेवहाय मा रोखोमनि मोसानायफोरखौ फोरोंनाय जादों? ओरैनो बागुरुम्बा मोसानाय, बिदिनो बैसागु मोसानाय, बिभिन्न मोसानायखौ बेयाव लादों फोरोंगिरिफ्रा। बेनो जोंनि सम्पद जि बागुरुम्बा मोसानाय बेखौ जोङो बयबो रोंनांगौ। आरो दिनै बेखौ बागुरुम्बा मोसानायखौ दामना होगिरिफोर जोंनाव गैयामोन। जों बेखौ दिनै सोरजिनो हादों। सिफुं दामग्रा गैयामोन, दिनैनि मावबादानि गेजेरजों सोरजिनानै लानो हादों। खाम दामग्रा गैयामोन, दिनैनि बे मावबादानि गेजेरजों खोब मोजां जादों होननानै जोङो बुंगोन। फोरोंगिरिफोर लिंहरनाय जादों फोरोंनो थाखाय? औ, बेयाव सानै फोरोंगिरि फैदों उदालगुरि जिल्लानिफ्राय। सानै बिनानाव बिथांनिसिमबो रोजा रोजा साबायखर बावबाय जे जोंनि हालामाव फैनानै जिल्लानि सिङाव फैनानै गोबां जोंनि लाइमोनफोरनो जे बेबायदि मोनसे गुन गोनां मोनसे सोलोंथाइखौ होफैनो हानायनि थाखाय। दा नोंथांनि रादाबनि गेजेरजोंनो जोङो बिथांमोनखौ जोङो साबायखर बावगोन। बैसागो फोरबोआव जोंनि बर' हारियाव बांसिन दा केसेटजों मोसानाय, देगजों मोसानाय नुनो मोनो। बेनि सायाव माबाफोर बुंगोन? औ, बेयो नंगौ। जोंबो खोब सिगाङाव नुदोंमोन। जोंनि दामजु गावनि सम्पद, बर' जाथिनि सम्पद खाम, सिफुं, सेरजा, जथा दंबाबो माने बाहायनाय जायामोन। खार'ना बेनो दामग्राफ्रा रोङामोन, दामनो रोङामोन। दिनै बेफोरखौनो आबुं मोनसे बर'नि दामजुजोंनो गामि गामि खाम, सिफुं, सेरजा दामनानै जों मोसानो हायो, आबुङै मोसानो हायो। बेखौनो दिनै मावबादानि गेजेरजों जाफुंगोनखौ मिजिंथिदों। नैबे मावबादानि गेजेरजों जोंनि बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो सोनाब गुफुर दख'र दुलाराय बर' फरायसा आफादनि जिथु मावबादा लानाय बैसागु मावबादा, बियो 100आव जोङो दासिम 50% रोंबाय होनना बुंनांगोन। खारन जोंनियाव दामनाय देनाया गोबां बेक जाबायमोन बा गोरोङानो गैलामोन। दा दिनै जों नुबाय गोबां लाइमोनफ्रा सेरजा दामनो रोंबाय आरो माने बिसोर गोसो दंखायोमोन। खाबु मोनैयाव सोलोंनो खाबु मोनाखैमोन। दा दिनै बे सानबा 6 दिनावनो बिसोर गोबां आपडेट जाबाय आरो दासिम समान समान दामलांफानोबो हादों। गोजोननाय मोन्दों जों बे मावबादाखौ लानानै जाफुंसारदों बेखौ जों आसा खालामनो हागोन। खारन जोंनियाव बैसागु मेला गोबां खुङो जोंनि बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दोङाव। नाथाय उन्दै उन्दै गथ'फोरखौ जोङो खाम दामनाय, सिफुं सुनाय, सेरजा दामनाय नुवाखैमोन। एबाराव जोङो नैबे बोसोरावनो जे जाफुंथारगोन बेखौ बुंनो थाखाय जों नेक्स्टफोराव जोङो उन्दै उन्दै लाइमोनफोरखौ मोनलांसिगोन आरो बिसोरो बे जोंनि हारिमुनि थाखाय उनावबो खामानि जालांबाय थासिगोन। बे थांखिखौनो लानानै जोङो मिरु दुलाराय बर' फरायसानि बिथोन बायदियै बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्जनि मोनसे बाहागो हिसाबै जों बेखौ मावनाय जादों। बिरखं गाथोननि सोमोन्दै सोलोंथाइ लानो गोसो गुदुं लाइमोनफोरनि थाखाय मोजां रादाब। गोजान जायगाफोराव थांनानै गोबां रां खरसा खालामना सोलोंथाइ लानांगौनि गोनांथि गैलिया। दानिया उदालगुरि टाउन रामजानकि सकनि हटेल फामि पेलेसनि 4th फ्ल'राव बोसोरसेनि फोरोंथाइ होनो थाखाय लोगोआरि जाना आपग्रेड एभिएशन एकाडेमिया नोंथांमोननि थाखाय मोजां खाबु लानानै फैबाय। केबिन क्रू, ग्राउन्ड स्टाफ, कार्गो एक्जिकिउटिभ, एयारपर्ट रिटेल इउटिलिटी, एयारपोर्ट मेनेजमेन्ट आरो हस्पिटालिटी मेनेजमेन्टनि थाखायबो इन्टारभिउ होनो हानायनि फोरोंथाइ होयो आपग्रेड एभिएशन एकाडेमियाव।
मुं थिसननायनि सायख'नाया 18 बोसोरनिफ्राय 22 बोसोर बैसोनि गेजेराव जानांगोन। गोसो गुदुं बिजाथिफोरा सोलाद लानो थाखाय स्क्रिनाव होनाय जानबुं अनजिमा 9678360226 आव कल खालामनो हागोन। जब प्लेसमेन्टआ 100% रोखा जागोन होनना मिथिहोदों आपग्रेड एभिएशन एकाडेमिनि सामलायगिरि बिथांमोनहा। बेजों लोगोसेनो बिरखं दावबायनाय, एभिएशन, दावबायग्रा थावनि टुरिज्म आरो आलासि सिबिग्रा थावनि हस्पिटालिटी बे मोनथाम फोथाराव रोखायै खामानि नागिरना होनो एबा प्लेसमेन्ट होनो हागोन होनना रोखा खालामना होदों एकाडेमि सामलायगिरि बिथांमोनहा।